खुलुमबाय लोगोफोर दा बे कयेक दिनाव बेस्ट'खाय माने पलिटिकेल माने माखासे भिडिअखौ लाबोथ'नाय जायाखै लोगोफोर आरो दिनैबो जों दाबसे जायगायावसो थांनो ओंखारदों दा बिनि सिगां माने फंनैसो बाथ्रा सावरायगोन नोंथांमोनजों ओमफ्राय थांगोन आरो दा दिनैनि दिनाव माने प्रमद बर' बिथाङा बुङो नङा होमबा लोगोफोर माने 17 बोसोराव माने हाग्रामा महिलारि सारा दिनैसिम जेबो मावाखै होनना बिथांमोना प्रत्येक माने मा होनो प्रेस मिटानो हक माने मिडियानि गेजेरजोंनो हक बिथांमोना दिनै 17 बोसोरखौ लानानैल' माने मावाखै होनो आरो दा दिनै आं बेखौ लोब्बा लानानै माने माखासे दिनै एग्जाम्पल हिसाबै देखायलांगोन लोगोफोर नोंथांमोननो आं दिनै माने बिटिसिनि माने राजधानियाव थांगोन क'क्राझाराव माने मा होनो केन्सार हस्पिटालाव थांगोन बेजों लोगोसे माने बिनि खाथि मेडिकेल माने कलेज हस्पिटालजोंबो एसे गिदिंला लांगोन दा नोंथांमोननो देखायलांगोन नोंथांमोना नायलां लोगोफोर दा दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि सारा जुदि जेबो मावाखैबा माने दिनै जायनाखि माने सिनारिफोरखौ माने आं नोंथांमोननो देखायलांगोन माने बै अफिसफोरखौ देखायलांगोन नोंथांमोना नायलां माने बेसेबां डेभेलप जादों दा नोंथांमोनानो नुलांगोन दा बिनि गेजेरावबो आं फंसे खोथा बुंनो सानदों लोगोफोर दिनै 17 बोसोराव बिथांमोना जेबो मावाखै होनो नङा होमबा दा दिनैनि दिनाव आं बुंगोन बिथांमोना 17 बोसोर केने माने बिनि डाबल माने 37 बोसोर माने दिनै बिथांमोना सरकार खालामब्लाबो दिनैनि दिनाव बे जोंनि बिटिसिआव हाग्रामा महिलारि सारा जेसेबां खामानि मावदों माने बिथाङा 37 बोसोर 34 इयार्स माने चान्स मोनबाबो दिनै बिथाङा माने बेफोरबायदि डेभेलपखौ लाबोनो हानाय नङा दा नोंथांमोनानो खुद नुगोन आं नोंथांमोननो देखायलांगोन लोगोफोर दा नोंथांमोना नायलां दिनैनि दिनाव बिटिसिआव मा दंबावो लोगोफोर नङा होमबा दिनैनि दिनाव बिटिसिआव जाहैबाय माने मोनसे दावदै खलथाफोर बायदिसो माने दावदैखौ जेनेबा जेब्लानाखि दिफ्रुनानै माने बै एवनानै जायो अब्ला माने दावदै खलथाल' जायो नङा होमबा थिग दिनैनि दिनाव माने बै अबस्थायानो जोंनि बिटिसिआव फैदों आरो दिनै जोंनि बिटिसिआव मा दं रायजोफोर नङा होमबा दिनै जेबो गैला खालि माने खबार माने खलथाल'सै दा दिनै जोंनि साफ्रोमबो बर' रायजो आइ आफाफ्रा दिनै गलाम जाजोब्बाय नङा होमबा दिनै कन्ट्रेक्टरफ्रानो दिनै जोबस्रांजोब्बाय रायजाफ्रा दिनै गासिबो थाखा फैसा गैया जाजोब्बाय दिनैनि दिनाव माने दिनैनि दिनाव जायनाव थाइसे थाइनै दं माने बेफोरबो दिनै जाय बिथांमोना इउपिपिएलआव सिथाबनानै थादों बे बिथांमोनाल'नो दिनै थाइसे थाइनै बाहायनो मोनो आरो दा बिनि अनगायै जोंनि बर' रायजो आइ आफा हक जिखुनु कन्ट्रेक्टारानो हक जिखुनु फिसा फिसौ साख्रि मावनायानो हक दा मैगं थाइगं फानग्रा बिजनेस मावग्रायानो हक माने दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन माने खुनु मानसिनाव माने बिटिसिआव माने थाखा फैसा गैला आरो बे 4 बोसोर बिथांमोना इउपिपिएल सरकार सालायनायावनो दिनैहाय माने गासिबो माने गलाम जाजोबनो नागिरदों रायजोफोर दा जिखुनु हक रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अब्लानो बुजिगोन दा आङो माने थांलाय फैलाय बांद्राय भिडिअ होनाय जानाय नङा डाइरेक्ट थांनानै माने बै भिडिअफोरखौ खिन्थागोन सहैनाय आरो फैनायखौल' खिन्थागोन नोंथांमोना हाग्रामा सारा बै समाव बेसेबां डेभेलप खालामदोंमोन दा बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर नैबे जाहैबाय क'क्राझार केन्सार हस्पिटाल जों बेयाव माने मोनसे रिपर्ट देखायनो फैदों सासे मानसिया केन्सार जादों नालाय दा एकदम सोरगिदिं खनसे गिदिंथावथाव माने नायथावथाव हस्पिटालखौ देखायलांसै गाइस नोंथांमोना नै दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा जायगायाथ' बिराद मोजां नङा होमबा नै डेक'रेसनफोर बानायदों आरो ओरैबो अनेक बायदिसिना अफिस दं ओरैबो बिरादनो दा नायनो मोजां आरो बिरादनो दा बिल्डिंआबो गोजौजों नायदावदो नै ओरैहाय गोजौना मोजां नायनो हस्पिटाला एकदम बिउटिफुल दा नै हस्पिटालाव हाबसिगोन जों एसे ओरै हाबनानै एसे रायज्लायनानै थांसिगोन आरो हस्पिटालाव फुरा गिदिंखांबाय लोगोफोर एकदम दा नै थांनो ओंखारबाय नै सासे लोगोआ नै दा एकदम लासैनो थांसै दा नोंथांमोननोबो मा नुयो कयेकटा जिनिसफोरखौ देखायलांसै आरो दा बे जायगायाव फैफेराखै आङो दा दिनैनो एकदम फार्स्ट आरो प्रथम लोगोफोर दा ओंखायनो नोंथांमोनाबो सोरबाफोर फैयाखैबा माने एसेबाबो नायदो आङो भिडिअखौ खिन्थालांसै आरो नैबे
केन्सार हस्पिटालखौ माने सिङावथ' फट' खेबनि एलाव गैया दा ओंखायनो बाहेरानिफ्रायनो देखायलांसै दा प्रमद बर' बिथाङा बुङो लोगोफोर नैबेफोर गिदिर गिदिर हस्पिटालफ्रा माने हाग्रामा महिलारि सार लुनाय नङानो हारसिङै माने हा बेरगावनानै उजिनाय बिथाङा बेफोरबायदि अनेक डायलग होयो दिनैनि दिनाव नङा होमबा लोगोफोर दा नोंथांमोना नायलांदो हा बेरगावनानै उजिनाय नैबेफोर अफिस हस्पिटालफोरखौ सिनारिया नायदो लोगोफोर माबायदि सिनारि नायनो बिराद मोजां नै जों दा मोनसे दालाङाव गसंनानै दं ओमफ्राय जोङो माने केन्सार हस्पिटालाव रिपर्ट लांफैदोंमोन नालाय ओमफ्राय बे रिपर्टखौ लाबाय ओमफ्राय जों दा थांसिगोन लासैनो ओमफ्राय नैबे जाहैबाय केन्सार हस्पिटालनि फिसा फिसौ क्वार्टार ओमफ्राय नैबे जाहैबाय केन्सार हस्पिटाल दा नोंथांमोननो थांनाय समाव लासैनो देखायलांसै नैबे जाहैबाय केन्सार हस्पिटाल दा फैयै फैयै क'क्राझार मेडिकेल एन्ड हस्पिटालखौ मोननोसै लोगोफोर नै दा मोननोसै नैबेनो दा बेनो जाहैबाय मेडिकेल हस्पिटाल आरो क'क्राझारनि माने बे जाहैबाय देबोरगावआव दा बिराद गिदिर बिराद गुवार माबा एरिया लोगोफोर नोंथांमोनाबो माब्लाबा नायफै दा दाखालि नैबे मेडिकेल हस्पिटालावनो माने बै क'क्राझारनि आर.एन.बि सिभिल हस्पिटालनि माखासे डिपार्टमेन्टखौ लाबोनो नागिरदोंमोन दा बे हस्पिटालाव लाबोनो नागिरदोंमोन दा जों बयबो पाब्लिकनि माबायाव अबजेक्सन खालामनायाव लाबोथ'नो हानाय जायाखिसै दा बेसेबां गिदिर गिदिर माने अफिसफोर दं लोगोफोर नायलांनाय बेसेबां गिदिर गिदिर बेसेबां नायनो समायना नङा होमब्ला जों दा देबोरगाव बारबाय लोगोफोर दा सिदा माने बिगमुरिजों ओंखारलांसिगोन जोङो दा मा मा नुलांबावो दा नोंथांमोननो खिन्थालांगासिनो दं मार्केट माबाना खोनानो मोनदों दा बेखौ जाहैबाय आरो